Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बे समाव लेटेस्ट आपडेट सफैदों, बेनो जाबाय दिनैनिफ्राय BTC काउन्सिलाव गोदान सरकार आरो बे गोदान सरकाराव सोरनि सरकार जागोन, NDA सरकार जागोन ना सिंगल सरकार जागोन आरो लोगोसे बे हाबाफारियाव एबा समायखिरा लानाय हाबाफारियाव गुबै आलासिया सोर फैगोन बेनि सायाव जों सावरायगोन आरो लोगोसे डिपार्टमेन्ट वाइसआव मोनसिगोन दिनै अब्ला साख्रिया रिप्रसेस जागोन ना गोदान जागोन बेनि सायाव जोङो कभार खालामगोन। दा बेखायनो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनो होनना मिथिखायो आरो लोगोसे नेक्स्ट लेभेलावबो नोंथांमोना मोनलांबाय थागोन। बेनो जाबाय जेनुइनलि हिसाबै रावनिबो वान साइड चेनेल नङा। दा नोंथांमोना जाहाथे गुबुन गुबुन चेनेलाव नुनो हागौ वान साइड हिसाबै, बाट नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुनो मोननाय नङा। दा जियानो जा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव। बेनो जाबाय BTC नि अफिसियेल वेबसाइट। बेयाव फैबाय आरो फैनाय लोगो लोगो जोंहा सरकारा गैथ'लामोन, गोबाव जाबायमोन, मानोना BTC आव जोंहा इलेक्सन सोलिबाय थादोंमोन, जेराव दायो मोनसे पार्टिया देरहाना फैबाय जेराव 28 सिट्स मोनदों, बेनो जाबाय BPF। दा बिनि गेजेराव दिनै गोदान सरकार फैबाय एबा दिनैनिफ्राय अभारटेकिं एबा समायखिरा लानाय हाबाफारिया जागायसिगोन आरो बिनि टाइम बेयाव आलासि सोर फैगोन जों गासैबो डिटेल्सखौ नायजोबगोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय। दानिया फैबाय जे दिनैनि मेन आलासि हिसाबै सोर फैगोन जों बेखौ नायग्रोगोन, मानोना दिनैहाय बेनो जाबाय अभारटेकिं एबा समायखिरा लागोन आरो बेयाव जोङो सर्सआव मोननाय बादिबा 8 निफ्राय 10 नि गेजेराव EMफ्रा एबा इंक्लुडिं डिपुटि चिफ आरो चिफ हिसाबै बेयाव समायखिरा लागोन। दा बेखौ जों सावरायगोन। दा बेखायनो जों लिस्टखौ नायग्रोनोसै, बेयाव सोर आलासि फैगोन जों बेखौ नायनोसै। दा बे जाबाय बेवहाय माखासे गोबां बाथ्रा लिरदों। दा जियानो जा बेखौ जों मिथिखाबाय BTC नि चिफ हिसाबै बेनो जाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा थागोन आरो लोगोसे बेयाव दिनैनि अभारटेकिं एबा सबायखिरा लानाय हाबाफारियाव सोर फैगोननो चिफ गेस्ट हिसाबै बेनो जाबाय जोंहा फार्स्टआवनो दङ, बेनो जाबाय गभर्नर अफ आसाम, जेरै हमना ला लक्ष्मण प्रसाद आचार्य। थ' बिथाङा दिनै बेयाव बाहागो लागोन, माने बिथांनि प्रेजेन्सआवनो बे हाबाफारिया जागायगोन आरो लोगोसे आसामनि CM एबा चिफ मिनिस्टार बिथाङाबो बेयाव फैगोन। दा सर्सआव मोननाय बादिबा गभर्नरा मैया सफैखाबाय होननाय खोनादों। दा चिफ मिनिस्टारा दिनै थांगोन आरो लोगोसे बेयाव 5 अक्ट'बर दिनै दङ, बेनो जाबाय 11 AM जानाय लोगो लोगो माने हाबाफारिया जागायसिगोन, माने फुंनि 11 रिंगानिफ्राय बियो जागायसिगोन। बेनो जाबाय समायखिरा लानाय हाबाफारिया। दा बेयाव गोबां रोखोमनि आलासिफोरबो थागोन, जेरै मेम्बार्स अफ दि 5 एक्जिकिउटिभ काउन्सिलनिबो दङ, माने मोनबा काउन्सिलनिफ्रायबो आलासि महरै फैगोन बिथांमोना बाव बुंदों। दा जियानो जा सोर फैगोन बबेनिफ्राय फैगोन गासैबो दिनै नोंथांमोना नुनो मोनसिगोन जायफ्रानोखि प्रग्रामाव थागोन। दा जियानो जा दिनैनिफ्राय सरकार दाबाय एबा सरकार फैबाय, बेनो जाबाय BPF सरकार BTC आव। दा बाथ्रा जाबाय जे बिथांमोना EMखौ सोर होगोन, सोर मोनगोन दासिमबो रोखा जाथ'वाखै। दिनै नोंथांमोना गासैबो 11 रिंगा जानाय लोगो लोगो क्लियारलि मोनथिसिगोन सोर EM मोनखो, मा डिपार्टमेन्टआव EM मोनखो गासैबो दिनै नोंथांमोना मोनथिसिगोन। दा EM मोननाय लोगो लोगो हमना ला मोनसे डिपार्टमेन्ट एग्जाम्पल फरेस्ट डिपार्टमेन्टनि EMखौ सोर मोनगोन दिनै नोंथांमोना मोनथिसिगोन। दाथ' गोबां सर्सआव निउसआ मोननाय बादिबा गोबां EMखौ बिदों होननाय खोनादों। दा जियानो जायाथों दिनै मोनथिसिगोन। हमना ला BJPनिफ्राय मोनो ना, हमना ला BPFनिफ्राय मोनो ना, मुस्लिमफोरनिफ्रायबो मोनो, माने मुस्लिमफोराबो गोबां EM बिनाय दङ खोनादों, सर्सआव निउसआ नुदों। दा जियानो जा सोर मायाव मोना दिनै गासैबो रोखा जासिगोन। नाथाय मोनसे बाथ्रा 15 निफ्राय 17 EM थायोब्ला अब्ला दिनै होजोबनाय नङा, जायखिजाया 8 जन EMआ मोननाय चान्सआ दङ, बेनिफ्राय सासे डिपुटि चिफ आरो चिफ हिसाबै। दा डिपुटि चिफ हिसाबै अदालगुरियाव फैनाय चान्सआ 99% दङ। देन बेनिफ्राय EMफ्रा अदालगुरियाव साबेसे मोनगोन, हमना ला 2 3 बेबादि मोननो हागौ। दा जियानो जा बेखौ नेक्स्ट लेभेलाव आपडेटखौ नोंथांमोना मोनगोन। दानिया जों साख्रिनि बाथ्रा सावरायनोसै। बाथ्रा जाबाय दायो साख्रि, बेनो जाबाय 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड। दा EM मोननाय लोगो लोगो एबा डिपार्टमेन्टनि बिबानगिरि जासिगोन EMफ्रा एबा डिपार्टमेन्टनि हेड जासिगोन EMफ्रा। हमना ला PNRDखौ सोर लागोन, एग्रिकालसारखौ सोर लागोन, बेयाव गोबां साख्रि दाख्लि ओंखारदों नालाय आरो बे पस्टआ दंखायो आरो बे पस्टनि एगेन्स्टआव रिप्रसेसा जागोन ना जाया एबा गोदान एप्लाइ खालामनांगोन नामा, बेसो दा गुबै सोंथि। दा बे गासैबो सोंथिनि फिननायखौ नोंथांमोना जेब्ला BPF सरकारनि जेनोखि दायथ' मोननाय बिथांमोना प्रेस मिट होगोन होमबासो गासैबो क्लियार जागोन। दा
CSB आ दासिमबो दङ बेखौ जों मिन्थिगौ दा CSB जों बिथांमोना मा सावरायो मिटिं लायो बेखौ फैबाय थानाय समाव मिन्थिसिगोन दायो मिटिं जाथ'नाय नङा मानोना दिनै एसे समायखिरा नालाय माखासे टाइम लागोन माखासे टाइमनि गेजेरजों माखासे दान एबा हमना ला डेजनि गेजेरजों दिननि गेजेरजों बिथांमोना सावरायगोन गासिबो डिसकासनाव फैगोन आरो फैनाय लोगो लोगो रिप्रसेस खालामगोन ना गोदान एप्लाइ खालामगोन बेखौ जोङो नेक्स्ट लेभेलाव मोन्थिसिगोन दा मोनसेल' बाथ्रा गोबां स्टुडेन्टसफोरा रिकुवेस्ट खालामदों दानि प्रेजेन्ट सरकार BPFखौ बेनो जाबाय गोदानै एप्लाइ खालामनाङा मानोना गोबां खरसा थाङो आरो लोगोसे गोबां माने एग्जाम हैनायावबो खरसा थाङो एप्लाइ खालामनायावबो खरसा थाङो दा बेखायनो बुंदों रिप्रसेस खालामनो थिनदों आरो खायसे बुंदों गोदान एप्लाइ खालामनांगौ होननानै दा जियानो जा बे गासैबो जोङो मोनथिगोन जेब्ला बिथांमोना मोनसे सावरायनायनि गेजेरजों थांखि लागोन होमबा गासैबो सोराङाव फैगोन जे थार्ड ग्रेड बेनिफ्राय Gr-4 रि-एप्लाइ जागोन ना बेनो प्रसेसा जागोन नाथाय टेटआ 100% बियो प्रसेसा जागोन मानोना टेटआ गासैबो थिगानो दंखायो देन बेनिफ्राय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौसो मा खालामगोन बेखौ CSBआ एबा गभर्नमेन्टआ बेखौ नटिसखौ होगोन आरो दा जियानो जा बेखौ जों नेक्स्ट लेभेलाव मोनसिगोन दा बेखायनो आंनिफ्राय मोनसेलाय रिकुवेस्ट जायनाखि स्टुडेन्टस दङ नोंथांमोना बारा गाब्रायनाङा टेनसन लाथ'नाङा जास्ट नोंथांमोननि फकास खालामबाय था फरायनायखौ जाहाथे नेक्स्ट लेभेल ADRE 3.0 आसाम पुलिस आसाम फरेस्ट APDCL बेनिफ्राय आसाम हेल्थआव फैगासिनो दङ एन आसामनि साख्रिया हमना ला 10 अक्ट'बरनिफ्राय ADRE Gr-3 रिजाल्ट मोनगोन आरो 15 अक्ट'बराव Gr-4 रिजाल्ट मोनगोन ADRE हिसाबै आरो आसाम पुलिसाबो 10 अक्ट'बराव SI हिसाबै रिजाल्ट मोनगोन एन्ड 25 नि खाथियाव कनस्टेबलखौ मोनगोन